दुलाराय बर' फरायसा आफाद जे मिरु आफादखौ दानाय जादोंमोन 1967 15 फेब्रुवारियाव बे समाव बानेश्वर बसुमतारी आथिखालाव जों मुगानि आगदारि बिथांनि बिमुं होदों बिथाङा आफादगिरिमोन आरो कनकेश्वर नार्जारी बिथाङा गाहाय नेहाथारिमोन दा मिरु आफादनि बिथांमोना गिबि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो कनकेश्वर नार्जारीया गिबि गाहाय नेहाथारि मानो होनना बुङोब्ला 1966 मायथाइयावनो बा बिनि सिगां समाव गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद गवालपारा डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्टस इउनियना जिहेतु दंखायोमोन आरो मिरु आफाद दानांगौनि गोनांथिखौ गवालपारा डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्ट इउनियननि बै समनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथिफ्रा आरो बर'नि सानसुमैफ्रा बयबो ज' लोगो नांलायनानै गोसोखांलायनाय जादोंमोन सानलायनाय जादोंमोन जे आसाम नाङैनो बा बर'आ जेराव दङ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेयावनो जोङो दाफुंनानै हारिनि सानथौ सानस्रि थामोनथा रैखाथि माहारिबादनि आरो हारिया जिखिनि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांदों बेनि सुस्रांनाय आरो जौगानायनि बा राजखान्थियारि रांखान्थियारि बा सोलोंथाइ बिथिंजों आरो संबिधानिक अधिकारफोरखौ जोङो मोनफुंनांगोन देशनि नागरिक हिसाबै बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होनाय जादों आरो दिनै बे गायसननाय जि मिरु एबसु बिनि जि गिबि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारीनि दिनै 89थि गोथार जोनोम सान आरो दिनै 2 जानुवारि 2025 प्रत्येक बोसोराव जोङो बिथांनि जोनोम सानखौ जों गाजा गोमजायै खुङो आरो दिनै बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि आगुनि आथिखालनि गासै मिरुनि जिल्लानि दख'रानि गोबां दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बिथांखौ मान होनो थाखाय बिथांखौ श्रद्धा खालामनो थाखाय बिबार बावनो थाखाय बयबो बाहागो लादों बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आरज गाबबाय आरो बिथाङा थांना थानाय समाव हारिनो जिखिनि कन्ट्रिबिउसन होबाय सासे गोथौ मेलेमनि राफोद माने सिद्धान्तनि माने थांखि लाग्रा हाबा मावग्रा सासे गोख्रों सुबुंमोन आरो बिथांनि माने आंगो बिसि हिराबाई नार्जारी बिथाङा दिनै जोंजों दङ बिथांनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै बाहागो लादों बिथांनिफ्रायबो जों गोबां खोथा सम सम जोङो मिथिबोदों सावरायदों आरो जिफोर बाथ्राखौ थांनाय समाव जोङो माने जों बिथांनिफ्राय जोङो खोनासंनो मोननानै थारैनो हारि दानायनि बिथिङाव बे थुलुंगानाय जोंनि गेजेराव लाबोदों दा बेखायनो कनकेश्वर नार्जारीया गिबि माने गाहाय नेहाथारि उननि समाव बर' हारिनि राजखान्थियारि समाज बिथिंनि जिउआव बिथाङा मैखोम बिफाव लाबोदों बड'लेण्ड सोमावसारनायावबो बिथांनि मैखोम रल दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि समाव बड'लेण्ड आलादा रायजोनि आन्दलन माने जागायदोंमोन आरो सोमावसारनायनि जों दुं हाव हाव थासारियाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो बड'फाखौ मदद होदोंमोन आरो उनाव कनकेश्वर नार्जारी बिथाङा BACनि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि माने चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार CMबो बिथाङा जाफैदों दा बेखायनो कनकेश्वर नार्जारीया गावनि जिउआव हारिनि थाखाय जिखिनि मोजां खामानि मावनानै गालांबाय आरो बिथांखौ जोंहा मान होनांगौनि मोनसे बिबान दङ इयुन जोलैनो बिथांनि मोजां हाबाफारि मोजां थांखि आरो हारिनि बावसोमलांनायनि जिखिनि बिथिंफोर दङ थैस' थांस' हारिखौ मोजां मोनग्रा हिसाबै इयुन जोलैनो जोंहा मिथिहोनांगौ खिन्थानांगौ दङ आरो बेखायनो नैबे जि दिनै थावनि बे कनकेश्वर नार्जारीनि बेयाव मुसुखाखौ थांनाय बोसोराव बेखेवनाय जादों समायना मोनसे मुसुखा बेयाव गायसननाय जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय बायदि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बिथांनि इनिसियेटिभआव आरो MLA लरेन्स इस्लारि बिथांनि मददआव गासै जोंनि एबसुनि मददनि गेजेरजों बेखौ जोङो बिथांनि मुङै गायसननो हाबाय मोनसे गिलिर बिबान जोंहा दंबावो आं दिनै बेयाव फोरमायदों बयनिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फैबाय थानाय दतमा जुथुमा 57 जि बोसोरसालिया जुथुमायाव डेलिगेट हाउसनि गेजेरजों कनकेश्वर नार्जारी बिथांनो जोङो बिमुं होनायनि थाखाय जोंहा जि कमिटि दानानै दङमोन बे कमिटिया बे नामखौ फाइनाल खालामनानै जोंनो होगोन आरो बेयाव पपुलार हाउसआव जोङो कनकेश्वर नार्जारीनि बिथांनि मुङै बा बिथांनि
बिथांमोनखौ मान होनानै जोङो बिथांनो मोजां मोनसे बिमुं आरो टाइटेल जों होगोन दा बेखायनो हारियाव जायफोर गावखौ बावसोमनायनि गेजेरजों हारिनि थाखाय हाबा मावलांबाय बिथांमोनखौ जों गोजौ मासियाव दोननानै जेब्लाबो हाबा मावनांगोन आद्रा जिखिनि जोंहा माने थांखि दंबावो आद्रा जिखिनि इस्युसफोर दङ 2025नि गेजेराव आरो इयुनाव फैबाय थानाय समाव बोसोरफोराव मावफुंजोबलांनांगोन आल्टिमेट बर' बड'फाया जि गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा बुंदों आल्टिमेट मोनसे सलुसननि जि बाथ्रा बुंदों जोङो बिसिम दावखोबोबाय आरो कनकेश्वर नार्जारी बानेश्वर बसुमतारी बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोबां बेबायदि गागि माने मेंनो रोङै मावथि दैदेनगिरिफोरनि थाखायनो बर' हारिया दिनै गावनि आथिङाव गोगावनानै हारि दानाया मालाबाबो कमप्लिट जानाय नङा आरो बिथांमोनखौ जुदि इयुन जोलैया बावोब्ला हारिया इनकमप्लिट जागोन हारिया आसखान्दा जागोन दा बेखायनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों अराय गोसोखांनानै मोजां खामानि मोजां साननाय मोजां थांखि मोजां हाबाफारिफोरखौ जोङो जुगामि खालामनांगोन गोजोन्थों।